Hello guys, नोंथांमोननि थाखाय दिनैहाय मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैबावलायबाय। जों दा नै मोनसे जायगायाव थांगासिनो माने दाहलिगावआव मोनसे फिसा खामानि दं जाहैबाय। बे थाखाय जों थांगासिनो। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। ओरैहाय नै सेंग्राफोर दङ। ओरैहाय नै बिमाय गारि सालायगासिनो बिथाङा। आरो मोनसे खोथा गाइस, नोंथांमोना थाबैनो बयबो साबसक्राइब बानायनो जाय दासिमबो साबसक्राइब बानायाखै। हाग्रामा ब्रिज मोनफैबाय नै जों दा। माने बोथोरा एसे अखा हाहां जादों, बारा क्लियार नुवाखै। दैया बांद्राय गिदिर नै। बेसेबांबा गोबां लाबोदों नै बांगासिनो। ब्रिजआ एसे माबा गाज्रि जाबाय, दाम्पार खानै लहा नुजाजोब्बाय। साफागुरि ओमफ्राय नै साफागुरि राइट साइडजों थांनायसै जों। ट्राफिक जादों एसे। हिमालय हटेल बैयो नै। नेट नाङो नै। गारिफ्रानो बांद्रायसै। दासो बारनो मोनबाय नै। बिराद गोबाव नेनांबाय। राइट साइडजोंसो थांगोन जों। बेवहाय जों थाव सोना लाग्रोनायसै ओरैखौ। सोबाय नै। थाव सोखांनानै दा थांफिनबाय डाइरेक्ट दाहलिगाव। दा बेंकआवहाय मोनफैबायमोन नै जायगायावथ'। आंना दाबो बेंकआनो खुलियाखै, एसे नेनांनो हासिगौ। ओरै उनजों बैयाव नांनाय। बेनो नै दाहलिगाव बेंक खुलिथ'वाखै दाबो।
जों दा एटिएमआवहाय फैसा बख'ना लाग्रोनायसै नै फैसा गबोनायसो नै मोनसेया 7,000 मोनबाय माबा जानो मोसौ बेदर So guys जों फैसाखौथ' बख'बायमोन माने ओमफ्राय दा माखासे खामानिया जायाखिसै आरोखि दुखुनांथाव आरो फैफिनबावनांगासै माखासे खामानियानो जायासै नै फंबायाबो दुखु मोनबाय बिरादनो जायिनि थाखाय जानायाथ' जाबायमोन नाथाय फैसा गवा मा खालामबाय उफाय गैया लांबावनोसो जाबाय हटेलाव ओंखाम जानानै थांगासै होनब्लाबो माथो उफाय ओंखाम उखैबाय